आंहाथ' जेबो गैया न'खराव, जेबो होआ जोंनो बै माबाया रिहन दैमारिया जेबो होखाया आंनो। आंहाथ' जेबो सिगांनिफ्रायनो जेबो मोनखायाखै आङो, खस्थ' खालामनानै जाबोदों। सिगाङाव न' मोनदों मोनदों होनबाय, मोनाखै, दाख्लैबो मोनाखै आरो जेबो गैया। सलार होगोन होनबाय, होआखिसै, बेखौबो जेबो गैखाया आंहा, होआखै। सरखारनि जेबो बुस्थु मोनखाया आङो। दायो होमबा नोंसोरो दिपेन बर'नो होगोन भटखौ ना सोरनो होगोन? औ, दिपेन बर'नो होगोन आङो, आंहा जेबो गैखाया, जाय अनो बेनो होगोन आरो आं। लस दङ आरो जोंहा बेदुवानिबो गैखाया, हाबखायाखै। ओहो। अरुनदयबो गैखाया, मोनाखै। दा बेदुवानिथ' एसे बारायनानै होनांगोन ना, जोंहा बेदुवाथ' मालाबा लोमजागोन साजागोन बेमार आजार जागोन, थाखा फैसा एसे नांगोन ना, फिसाफोरखौथ' होनो हायाना, बेखायनो बिदुवाफोरखौ एसे नायनानै होनांगोन आरो अननानै। बिसायख'थिया सफैबाय, दिपेन बर' आरो रिहन दैमारि दं, सोरनो भट होनो थाखाय? जोङो दिपेन बर' सारनोनो होनो, जेनेबा जै जाथों होननानै बोर सारस्रिहरो। मानो थाखाय होगोन दिपेन बर'नो? रिहन दैमारियाबो खाथियाव दङ। माने जोङो दिपेन बर' सारखौ हारिनि आरो समाजनि लाइमोनफोरनि खामानि मावनायनि थाखाय जोबोद साबायखर होयो, बिनि थाखायनो।